बे बुहुमाव गोबां रोखोमनि थाखोमानानै थानाय गोमोथाव आरो सोमोनांथाव जायगाफोर दं जायखौ जों बारा खोनाबाङा आरो नुफेरा। बेबादिनो मोनसे जायगानि सोमोन्दै बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोनो लुगैदों। सरासनस्रायै बे बुहुमाव जों साननि उनाव हर आरो हरनि उनाव सान जानायखौ जों नुनो मोनो। नाथायबा नोंथाङा बै जायगाखौ मिथिया जानांगौ जाय जायगायाव हर जाया, जायोब्लाबो दान्दिसेल' जायो। बै जायगायाव हर आरो सोरांनायनि फारागथिया गासै 40 मिनिटल' जायो। नाथायबा सरासनस्रायै 12 घन्टानि उनाव सान आरो 12 घन्टानि उनाव हर जानायखौ जों नुनो मोनो। माबादि जायगा, बियो मा जायगा जानांगौ नोंथाङा मिथिनो हांखुर। बे जायगायानो दं नरवेआव। नरवेनि स्वालबाराव साननि 12:43 समाव साना हाबो, नाथाय बिनि 40 मिनिट उनावनो फिन साना ओंखारफिनो। बेबादि सोमोनांथाव नुथाया नरवेनि स्वालबाराव सानसेनि थाखायल' जाया, गासै 2 दानसिम बे सोमोनांथाव नुथायखौ नुनो मोननाय जायो। गासै 76 साननि थाखाय नरवेनि स्वालबाराव साना हाबा आरो बेबादि सोमोनांथाव नुथाया बोसोरफ्रोमबो मे दाननिफ्राय लानानै जुलाइ दानसिम जायो। मख'नो गोनांदि बेबादि सोमोनांथाव नुथायनि थाखाय नरवेखौ कान्ट्रि अफ मिडनाइट सान होननानैबो बुंनाय जायो। मिथिहोनो लुबैदों दि नरवेआव बेबादि सोमोनांथाव जानायनि जाहोनानो जाबाय बै समाव बुहुमनि 66 डिग्री सान बिसुब हांखोनिफ्राय 90 डिग्री सान बिसुब हांखोसिम जेब्लायबो साननि सोराङा नांबाय थायो आरो बेबादि जानायनि जाहोनावनो बे सोमोनांथाव जाथाया जायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।